Senang mau kopi terserah. Kabar. Boleh dong ini lokal jeruk. Boleh dong bro, ini nih. Lalu gupur kudu baik kamu kan sini lokal sini gupur negara terbaik. Solo gupur. Nah ini nih hambai pusar nazar ya. Bini kena. Ini harus kamu nih mondir aku jadi. Sena mana? Sa nalekam ya. Para pusarnya lalu pergi kini ya. Harus kami gorong pazinga maba bo tirpal bo bodia yawna muya sukana ina la yaram yawna sire supay dingde maba yawna pakke on sire super na de par parta barakai nei sina ko par kaleblep dia pura puri juga sah. Besok kita kena ya. Kamu lagi? Sampai sudah kamaniku apa kisah lo kayu enggak bilang ini kayu sekarang deh di selatan này nào đi đi giúp các bạn budi pura lah atas dulu deh nih bikin pura mau patah orang ini ini coba kira ayo kamu mau udah makan saya nggak mau berat saya bersaing dong sabar nah saya makasih satu nih saya dong bawa kasih dong warna naik saya buat saya orang nah diam saja ayo not upaya itu betul betul pada selalu kepentingan zakai jenis karena harus ke dan video ke lakulah Thailand sih harus kami betul lah betul naya nalai saya nenek deh, saya nenek lagi. Ya tuh lah kayak gimana? Nih, sana itu entar. Sana sini. Cina orang tak. Jelas kayak gimana ini be, mabnya azalis kle. Nah, lo keper ini bapa kau lihat kang biar lah. Beliau ini pujahan nih dah. Naik saya kir song sinar nah, engkau kaki nih engkau song sinar je.
थालिरनि माबा माने मा होनो इदिखौ बावसिगोन आरो थालिरनि बेल बानायनानै आंबो बारा मिथिया माने थांनाय बोसोराव मोनदो आरो ओमफ्राय आं देखायनाय जादियासै एबार देखायबाय आइनि फुजा होसिगोन आरो दा एबार रेडि जाहांसिगोन आरो ना लोगोफोर नै मोनां मोनां जाबाय आरो ना लोगोफोर खिरा आइनि बावनायनि खिरा Iya, lang nih, baukang bayar nanti tuh. Sadu nung, siapa mati nih? Clean up kalam nang, nih, baukang bayar nanti tuh. संसारिनो नै दिनै बिथाङाबो खुलुमफैदों दानो खुलुमफैदों बिथांनि मानसिलाय बिथांनि न'खराव बिसियाल' मोजां दं दुखु जाना दं जाहाथे नों आइया माबा मोनसे खालामनानै बिसिखौ जाहाथे फोथांनानै मोजां आरो मुलि बस्थुनो हामनानै जाहाथे थां जानानै उठा खोथाय इउ लादोंना नै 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 बिदिनो सानाय सुनाय आथिं लेंनायफोरखौ एसे स्रां खालामना होगोन होननानै नोङो बावथिनानै लोगोसे नै रेजा बुरि बसुमतारी गामिनि बाथौनि जोंनि बाथौ धोरोमनि नेहाथारि बे बुरि बसुमतारी फंबायखौबो जाहाथे न'खराव खस्थ' मोसा दङ माबा मोनसे दुखु आगर बेमारखौ सोलिनो मोननाय होननानै बावथिनानै आरोबाव फैबावदों आइ बिमा गिदिर सानैया दं दासो खुलुमदों गामिनिनो जोंहा जोंनि नेहाथारि स्वयं सरकारि खुलुमदों आं जागोन लोगोफोर लांसिगोन आरोना ओमफ्राय जोङो नाहरनो मोना माने नाहरनो मोना नालाय इयाव खालामफैबाय आरोना भिडिअखौ आङो नाहरनो हामानो इयाव खालामफैबाय आरो भिडिअखौ नाहरफिननो हामानो ओमफ्राय मा जायो नाहरफिनबा आं हा मा मिथिया
नाहरथारलां नै मोदाय गथ'फोरनो होबाय आरोना आब'आ नै रानगासिनो दङ टुम्पुलु मोदायजो सानै गथ'नो होग्रोबाय जा आनै सनामोननो होग्रोबाय आरोना नै रानलांजोबसिगोन एबार नै जानो थियारि जाजोब्बाय आरोना लोगोफोर जानो मानसिफोरा थियारि जालांजोब्बाय नोंसोर रानगासिनो आंबो रानहैनोसै नै लोगोफोर जानोसै आरोना जोंहाबो जानोसै होनदों नै जानोसै बादाम मोनानि जाना थांखानोसैलायनो जाबाय थानोसै लोगोफोर जाग्रोनोसै